एबसुआ रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बर'नि आंगो रंजालि बैसागु फोरबोखौ दाब दाब जायगाफोराव गाजा गोमजायै फालिनायखौ जों बे समाव नुनो मोनगासिनो दं। थिग बेबायदिनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मसलपुर दखरा आफादाबो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बायदि हाबाफारिफोर लानानै गाजा गोमजायै फालिदों। बे फोरबो फालिथायनि हाबाफारि बायदियै फुंनि समाव गौथुमनि फिरफिला बिरहोनाय, रंजालि बैसागु फालिथायनि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो मान बावनाय हाबाफारिया जानानै थाङो। मुंख्लंफोरनो मान बावनाय हाबाफारिया जोबखांनायनि उनावनो उन्दैया गेदेरखौ खुलुमनाय एबा मान बावनाय आरो बोर होनाय हाबाफारिखौ मावफुङो। आरो बेनि उनाव दखरानि सिंनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरा बर'नि दोरोङारि दामजु खाम, सिफुं, सेरजा दामनानै मोसानानै रंजानायखौ नुनो मोनो। गिबि गिबियावनो बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। जाहाथे बयनिबो साननाय हनायफोरा नैबे गोदान बोसोराव जाफुंसार जानो हायो, बेखौ आङो आफा इसोरनिसिम गिबि गिबियावनो आरज गाबहरबाय। जों दिनै मसलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गुबुन बोसोरफोरनि बायदिनो नैबे बारावबो जोङो जि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय, बे फालिथायखौ लानाय जादों। जोंहा दिनैयो सानसेनि हाबाफारिबाबो जों दिनैयो जोबोर गाजा गोमजानि गेजेरजों जोङो दिनै खुंफुंनो लादों आरो बेयो सोलिगासिनो दङ। नैबे समाव जोङो फुंनि हाबाफारि आफादनि फिरफिला बिरहोनाय, बैसागुनि हारिमुवारि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनिसिम जि मान बावनाय, बै हाबाफारिया जोंहा जोबनानै थांबाय। नैबे समाव जोंहा दाब दाब गामिनिफ्राय फैनानै जोंहा रंजाफैदों आरो दखरा आफादनि मोसाखावरि हान्जाफोराबो मोसानानै जोबोर गाजा गोमजायै रंजा बाजायै जोङो दिनैनि बे रंजालि बैसागुखौ जोङो फालिबाय थादों। आरो दसे उनाव जोंहा जि सानजौफुनि उनावहाय जोंहा मोनसे जोंहा खुंखा जानाय बा गोखा गोखै जानाय मोनसे हाबाफारि दं। बे हाबाफारिया जोङो दसे उनाव जानानै फैगोन। बे बैसागु फोरबो फालिथायखौ खुंनायनि गुबै जाहोनानो जाबाय जाहाथे जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि जि बर'नि हारिमु बा दामजु खाम, सिफुं, सेरजा, जथा, बेजों लोगोसे जि बर' हारिनि जि मोनफ्रोमबो दोरोङारि जि जानाय लोंनायानो जा बा जोंनि गाननाय जोमनायानो जा, बैफोरो जाहाथे जोंनि बुहुमाव जौगासार जानो हायो आरो बर' माहारिनि गेजेराव अरायथा जानानै थानो हायो। बेनि थाखाय जोङो जोंनि ओनसोलनि जि रायजो राजाफोरखौ लानानै जोङो नैबे हाबाफारिखौ खुंनाय जायो आरो जोङो गोदोनिफ्रायनो खुंबोदों आरो बेखौ जोङो इयुननि समावबो जोङो मसलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों खुंफुंलांनाय जागोन। आदसा, नैबे बाथ्राया नंगौ, जों बुंनांगोन जोङो नैबे समाव जोंनि गेजेराव एसे खम जाबायब्लाबो दाबो जोबनानै थायाखै। जेरावनोखि देक लानानै मोसानाय बा सोनाबारि जि आगजुफोर बैखौ लानानै मोसानाय, बेबो एसे एसेबाबो दङ। थेवब्लाबो जोङो मसलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बेखौनो जोङो मेसेज हरदोंदि जाहाथे जोङो गामिफोरावबो जि जोङो रंजानाय बाजानाय जि बैसागुनि मुङाव जोङो फालिनाय जायो, बैयाव जाहाथे जोंनिनो दामजु खाम, सिफुं, जथा बर' हारिनि जिखिनि दंखायो जोंहा गोदोनिफ्रायनो, बैफोरजों जाहाथे जोङो रंजा बाजायै मोसायो बा गाजा गोमजायै गोजोन खुसियै जोङो रंजालायनो हायो, बैखौ जोङो गामि गामिनो जोङो मेसेज हरनाय जादों। आरो जोङो दिनैनि नैबे दखरानि जि खुंनाय, बे खुंनायावबो जों नैबेफोर हाबाफारिखौनो जोङो लानाय जादों।